खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। रायजोफोर दिनै आङो गिबिसिन थारावनो नैबे सावगारिनि सायावहाय फंनैसो बाथ्रा सावरायगोन। नैथियाव आङो दावराव देख्रेबनि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंनाय जागोन। थामथियाव रायजो राजा नोंथांमोन एन.आर. सिंहा बिथांनि भिडिअनि सायावहाय आङो फंनैसो बाथ्रा बुंगोन। जोबनायाव बिपिएफनि सीएमनि सायाव आङो माखासे बाथ्राखौ बुंनाय जागोन। रायजोफोर जों बयबो मिथिगौ बावैसो सम सिगां जोंनि इउपिपिएल पार्टीनिफ्राय माखासे केन्डिडेट फोसावनाय जोङो नुनो मोनदों। नोंथांमोना सावगारिखौ नुगासिनो दंखायो। बेयावहाय 7 जन केन्डिडेट सायख'जाबाय गिबि फेजनि थाखाय। दा जोङो खोनानो मोनबाय इउपिपिएल पार्टीया एनडिए जोंबो गैया आरो बिजेपि जोंबो गैया। बेखौहाय जों बयबो नुबाय। यानिकि नेशनेल पार्टीजोंहाय बिसोरो एलायन्सआव गैया। दा बिसोरो सिंगेल गेलेगोन। नाथाय बिपिएफ पार्टीया टटेलि एनडिए। बिपिएफनि सीएमआनो बुंखाबाय बिपिएफ नङा एनडिए सो। एनडिए बिजेपि। दा बे एनडिए माने बिजेपि का। बिजेपि माने एनडिए, एनडिए माने बिजेपि। दा बिथांमोना बिजेपिजों जानानै भट गेलेनाय जोङो नुनो मोनबाय। अब्ला बेखौहाय नोंथांमोना गोनो गोथो जानो नाङा। दिनैनि समाव बिजेपि पार्टी एनडिए जोंहाय लोगो जानानै भटखौहाय जुदि देरहायोब्ला बर' हारिया मा जानो थांगासिनो दङ बेखौहाय नोंथांमोना सिन्था खालामनाया मोजां। दा बेनिखायनो गिबिसिनथाराव आङो बिसोरखौहाय कंग्रेचुलेसन जासिग्रोनाय जाबाय। आसा खालामो बिसोरो मोजाङैनो मोजां देरहागोन होननानैहाय। आरो एरियानि जायफ्रा एमएलए एरियानि जायफ्रा फोसावजाबाय नोंथांमोनाबो सिन्था खालाम। बबे पार्टीखौ भट होयोब्ला बर' हारिया रैखा मोनगोन। मानोना भारत सरकारा इउसिसि लागु खालामनो नागिरगासिनो दङ ट्राइबेलफोरनि गेजेराव। दा बेनि फुल डिटेल्स बेखौहाय दसे समनि उनाव नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय। मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन? आसा खालामो आरो माखासे समनि उनावनो आरो सेकेन्ड फेज बाखि केन्डिडेटफोरखौबो फोसावगोन। सोर सोर बबे जायगायाव फोसावजागोन नोंथांमोना नुनो मोनगोन। नेनानै थाब्लानो जाबाय। आरो बिपिएफ पार्टीनिफ्रायबो केन्डिडेटखौ फोसावथ'नाय जायाखै। जोङो बिनिफ्रायबो नुनो मोनगोन। दानिया नैथियाव फैदो दावराव देख्रेब। दावराव देख्रेबा मा बुंदों नोंथांमोना ससे खोनासंग्रो। दिफेन बर'आ जाथियाव खुनु मोनसे जातिनि सिरियास जेब्ला इसु जायो फंसे खोथा बुङाखै बे। आरो थांनाय बिटिसि इलेक्सनाव गासै 9टा समस्तियाव ट्राइबेल नङै बिजाथिफोरा ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव दारायदों। दा जों बेखौ जों प्रटेस्ट खालामदों। जिगु जों बाथ्रा बुंदों। खिन्थु दिफेन बर'मोना फंसे खोथा बुङाखै जे ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव उनाव ट्राइबेलफ्रा दाराय मोना बे खोथा बुङाखै। दा गथे बे दायनिगिरि बियो। बेखौ माने जोङो गोरोबलायाखै। आरो बिनि बादैबो जेब्ला माने बिटिसिआ 2003आव एकर्ड जायो। बिटिसि एकर्ड जायोब्ला एकर्डआव रोखा रोखा लिरदों एकर्ड सिगनेटारिसफ्रा इन्ट्रिम काउन्सिलखौ सालायनांगौ होननानै। ओमफ्राय एकर्ड सिगनेटारिसफ्रा इन्ट्रिम काउन्सिल सालायनानै बिसोर थाबैनो बाउन्डारि बानायनांगौ। ओमफ्राय लोगोसे बिटिसिनि जायनाखि रिजार्भ समस्तिफोर कनस्टिटुवेन्सिफोर बेखौ बायनांगौ होननानै गभर्नमेन्ट अफ इन्डिया एकर्डआव बुंना होदों। दा बेनिखायनो हाग्रामा महिलारिया एकर्ड खालामनानै लाबोनानै एकर्ड सिगनेटारिसफोरखौ लानानै बे इन्ट्रिम काउन्सिल जादों। एकर्ड सिगनेटारिस होनबा हाग्रामा महिलारि, खाम्फा बरगयारि, चन्दन ब्रह्म, सब्राम माने बसुमतारी, देरहासार बसुमतारीमोन, हितेश बसुमतारीमोन बिसोर माने एकर्ड सिगनेटारिस। दा गथिखे बिसोरखौ लाफानानै बे माने इन्ट्रिम काउन्सिल दादों। ओमफ्राय इन्ट्रिम काउन्सिल दानानै बेबो बे माने कय मासनि गेजेरावनो बे बिटिसिनि बाउन्डारिखौ थिखांबाय। दावराव देख्रेबा एक नाम्बार बर' जातिनि सुथुर। दावराव देख्रेबा एक नाम्बार एबसुनि सुथुर। बेखौहाय जों बयबो मिथिगौ। मानि थाखाय दावराव देख्रेबा एबसुनि मानसिफोरखौहाय एसेबां गाज्रि मोनो आं मिथिया रायजोफोर। नाथाय एबसुनि मानसिफ्रा दे बर' रायजोनि राजानि थाखाय खामानि मावबोगासिनो दङ। ना दावराव देख्रेब बिथाङा लिडार जानो मोनैनि थाखाय गाज्रि मोनो नामा? दावराव देख्रेब बिथाङा बर' जातिखौहाय फोसाबजानायखौ मोजां मोना नामा? दावराव देख्रेब बिथाङा हारिनि थाखाय खामानि मावनायखौहाय नायनो हाया नामा? बेनिखायनो दिनैनि समाव दावराव देख्रेब बिथाङा एबसुनि मानसिखौहाय एकदमबारे जेनजानायखौ लुबैनाय जोङो नुनो मोनदों। नाथाय बे दावराव देख्रेबा जेब्लानाखि बिपिएफ पार्टीया 17 बोसोर सरकार सलायदों बै समावहाय दावराव देख्रेबनि खुगानिफ्राय माबा मोनसे मोजां बाथ्रा खोनादोंमोन ना रायजो राजा नोंथांमोना?
UPPL देरहानायनि उनावसो दावराव देख्रेबनि खर'आ सोलियाखै रायजोफोर बिथांनि खर'आ UPPL पार्टी देरहाखांनायनि उनावहाय मा होनो जेबो खामानि होआखै माबा मोनसे एबसुखौहाय दावराव देख्रेबा सैयैनि माबा मोनसे जाहोन दङ बेनिखायनो बिथाङा एबसुनि मानसिफोरखौहाय माब्लाबाबो मोजां मोननाय जोङो नुनो मोनदों दा बिसोरबायदि मानसियानो जोलैनि हांगार बिसोरबायदि मानसियानो बर' रायजो राजाफोरनि जाथिनि गेजेरावहाय गुलाय गुजाय लाबोग्रा दा नोंथांमोना नुखादों थांनाय समावहाय बेसेबां दावराव दावसि खालामदों जेरावनो दावराव देख्रेब थाङो बेयावनो दावराव दावसि जेरावनो दावराव देख्रेब थाङो बेयावनो दावराव दावसि दावराव देख्रेबनि नामानो दावरावखा आरो बिथांनि नामा जेरै बेबायदिनो बियो समाजाव सोमजिहोग्रा सासे मानसि होननानैहाय आङो साननो रायजोफोर मोनथिबाय दा मानो इसेबां सहायनो हायाखै जेन'बा आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सारनि केन्डिडेट फोसावजानायखौ मानो सहायनो हायाखै हा मा खारनै दावराव देख्रेब नोंथाङा एसे फोरमायनानै होना UCC खौहाय लागु खालामजानो लुबैदों नामा नोंथाङाबो UCC नि सायावहाय हास्थायनाय दङ नामा नोंथाङाबो बै समाव नोंसोरो UPPL खौहाय BJP जों होननानै NDA जों होननानैहाय नोंसोरो भट होआखै दिनै BPF आ टटेलि NDA BPF आनो नङा NDA सो बेखौ सोर बुंदों BPF नि मुरबी CM हाग्रामा महिलारियानो बुंदों अब्ला माखौथो जोंलाय गोनो गोथो जानांगौ जाखो दिनैनि समाव हा बे समाव खोनासंदो रायजोफोर NR सिंहाया मा बुंदों আমি UPPL দল NDAৰ পৰা ওলাই অহাৰ মেইন কাৰণটো আপোনালোকৰ আগত আজি আমি মই বিশেষকৈ এক্সপ্লেনেশ্যনটো কৰিব বিচাৰিছোঁ BJPৰ এটা অংগ RSS তেওঁলোকৰ মেইন উদ্দেশ্যটো হ'ল ভাৰতবৰ্ষখন হিন্দু ৰাষ্ট্ৰ কৰা যিটো সংবিধান বিৰোধী এওঁলোকে বিচাৰিছে গোটেই ৰাজ্য ভাৰতবৰ্ষৰ যিমানকেইটা ৰাজ্য আছে গোটেইকেইটা তেওঁলোকৰ মুখ্যমন্ত্ৰী হ'ব লাগে BJPৰ মুখ্যমন্ত্ৰী যিটো RSSৰ হিডেন এজেণ্ডা তেওঁলোকৰ ইচ্ছাটো হ'ল ভাৰতবৰ্ষ UCC কৰা তাৰ মানে কি যদি হিন্দু ৰাষ্ট্ৰ হয় তেতিয়াহ'লে আমাৰ ইয়াত কোনো ৰিজাৰ্ভেশ্যন পলিচি নাথাকে ST SC OBC এইবোৰ নাথাকে গতিকে আমাৰ যে 7 জনগোষ্ঠী যেটো বিচাৰি আছে অসমত তেওঁলোকে আননেসেসাৰিলি আন্দোলন কৰাৰ নিচিনা হৈছে কাৰণ এওঁলোকৰ হিডেন এজেণ্ডাটো মই আজি আপোনালোকৰ আগত দাঙি ধৰিছোঁ কাৰণ এওঁলোকৰ মেইন উদ্দেশ্য হ'ল মুছলমান ধৰ্মটো ক্ষতি কৰা মুছলমানসকলক তেওঁলোকে মিয়া মিয়া বুলি কৈ আচলতে মুছলিমৰ ওপৰত টৰ্চাৰ কৰি আছে এইটো হ'ল মেইন RSSৰ এজেণ্ডা আৰু যদি কিবা কাৰণে বাকি ৰাজ্যবোৰ যদি মুখ্যমন্ত্ৰী হয় পৰৱৰ্তী তেওঁলোকে বিচাৰিছে বৰ্তমান প্ৰধানমন্ত্ৰী ৰাষ্ট্ৰপতি বনাই চাইনা আৰু ৰাছিয়াৰ নিচিনা ভাৰতবৰ্ষখন সংবিধান চেঞ্জ কৰিব বিচাৰিছে গতিকে মই বিশেষকৈ জনজাতি মানুহসকল ST SC OBC আৰু মুছলিম সম্প্ৰদায়ৰ মানুহক মই আবেদন জনাইছোঁ আপোনালোকে সতৰ্ক হওক এওঁলোকৰ যিটো হিডেন এজেণ্ডা এইটো আমি একমাত্ৰ বেলটৰে আমি এইটো নিৰ্মূল কৰিব পাৰোঁ আদাৰৱাইজ এওঁলোকৰ যিটো উদ্দেশ্য তেওঁলোকে কোনোবা কৈ থাকে যে আমি ইণ্ডিজিনিয়াছ মানুহৰ লগত হেৰি কৰিম এই সম্পূৰ্ণ মিছা কথা আৰু ভুৱা কথা কাৰণ তেওঁলোকৰ মেইন এজেণ্ডাটো হ'ল ৰিজাৰ্ভেশ্যন পলিচি খতম কৰা মুছলিম ধৰ্মটো খতম কৰা গতিকে এইটো হ'ল হিডেন এজেণ্ডা গতিকে বিশেষকৈ আমি BTC এৰিয়াত কোনোমতে সেইটো চলিব নিদিম আমি আজিৰ পৰা ৰাইজৰ যিবোৰ আমাৰ মুছলিম সম্প্ৰদায়ৰ মানুহ আছে তেওঁলোকক গৈ আমি আজি এৱাৰনেছ কেম্পিং আৰম্ভ কৰিম আৰু জনজাতি সম্প্ৰদায়ৰ মানুহক আমি এৱাৰনেছ কেম্পিংটো আৰম্ভ কৰিম আজিৰ পৰাই আমি আৰম্ভ কৰিম সেইটো হৈছে আজিৰ মেইন এজেণ্ডাটো নহয় NDA যিটো পৰিচালনা কৰি যিটো চিন্তাধাৰা কৰি আছে সেইটো আমাৰ লগত নিমিলে আমি সেকুলাৰিজম পাৰ্টি আমাৰ পাৰ্টিটো সেকুলাৰ সংবিধান বিৰোধী নহয় কাৰণ তেওঁলোকে সংবিধানটো চেঞ্জ কৰিব বিচাৰিছে গতিকে তেওঁলোকৰ যিটো হিন্দু মুছলিম আচলতে হিন্দু মুছলিম নহয় এইটো এটা উচিত ইছ্যু যাতে মুছলমান ধৰ্মটোৱে ক্ষতি কৰা হিন্দু ধৰ্ম হিন্দু ৰাষ্ট্ৰ কৰাৰ লগে লগে আজি ST ৰিজাৰ্ভেশ্যন পলিচি খতম হ'ব OBC খতম হ'ব SC খতম হ'ব গোটেইকেইটা ক্ষতি হ'ব গতিকে আমি এই মুহূৰ্তত যদি সকলো ঐক্যবদ্ধ নহওঁ তেতিয়াহ'লে আমাৰ বহুত ভয়ানক পৰিস্থিতি আমি আমাৰ সন্মুখীন হ'ব লাগিব বিশেষকৈ আমাৰ বড়োলেণ্ডত আমি কৰিবই নিদিম আৰু গতিকে বাকী ৰাজ্যবোৰৰ আৰু অসমৰ বিশেষকৈ
জনজাতি মানুহ আছে তেওঁলোকক মই আবেদন জনাইছোঁ, OBC মানুহসকল তেওঁলোককো আবেদন জনাইছোঁ, SC মানুহসকল আপোনালোককো আবেদন জনাইছোঁ যাতে আপোনালোকৰ অস্তিত্বটো ৰক্ষা কৰে বেলটৰ জোৰেদি। এইখিনি হৈছে কথাটো। আৰু মেইন তেওঁলোকৰ এজেণ্ডাটো আমি ভাল পোৱা নাই, আমাৰ দলে ভাল পোৱা নাই, গতিকে আমি ওলাই আহিছোঁ, সেইটোৱে মেইন কথাটো। এইটো হাইকমাণ্ডে এতিয়াও সিদ্ধান্ত লোৱা নাই, যিহেতু পাৰ্টি চিলেকশ্যন এতিয়াও বাকী আছে, ডিক্লাৰেশ্যন হোৱাই নাই, গতিকে মই ভাবোঁ অতি সোনকালে কিবা এটা সিদ্ধান্ত ল'ব। কিন্তু আমি ভাবোঁ যে নিজাবৰীয়াকৈ আমি 21টা সমষ্টিত আমি খেলিম। আৰু যোৱাকালি 7টা ডিক্লেয়াৰ হৈছে, কালি বা পৰহি আৰু 8টা ডিক্লেয়াৰ হ'ব। ইয়াৰ পিছতে বাকী BTCৰ বাহিৰত 6টা যিটো খেলিব তাতেও আমাৰ কেণ্ডিডেট দিয়া হ'ব। আৰু কেণ্ডিডেটবোৰ বৰ ডিজাৰ্ভিং এণ্ড কোৱালিফাইড কেণ্ডিডেট, সমাজত তেওঁলোকৰ প্ৰতিষ্ঠা আছে, নিকা ভাৱমূৰ্তি আছে। থেংক ইউ। আমিতো দুখীয়া মানুহ, আমাৰ তাত পইচা তইচা নাই, আমাক ৰাইজেহে সহায় কৰে, গতিকে কিবা হেলিকপ্টাৰ দি আমি মানুহক হেৰি কৰা এইটো আমি ভাবাই নাই। আমাৰ কথাটো হ'ল মানুহক জনজাগৰণ সৃষ্টি কৰা, গতিকে তেওঁলোকৰ জীৱনৰ অস্তিত্ব আহি পৰিছে আজি ভাৰতবৰ্ষত। বিশেষকৈ মই আগতেই ক'লোঁ, যিটো তেওঁলোকৰ হিডেন এজেণ্ডাটো মই কৈ দিলোঁ, গতিকে আমি হেলিকপ্টাৰ উঠি পেলাই যে মানুহক বিভ্ৰান্ত কৰা সেইটো আমাৰ উদ্দেশ্য নহয়। আমি হ'ল জনজাগৰণ সৃষ্টি কৰা, মানুহক সংবিধান ৰক্ষা কৰা, সেইটো আমাৰ মেইন দায়িত্ব। रायजोफोर UCC इउनिफर्म सिभिल कोड, बे इउनिफर्म सिभिल कोडखौहाय जोंनि नर्थ इस्टआवहाय भारत सरकारा लाबोनो सेस्था खालामगासिनो दङ। माबेनि गेजेरजों? BJP NDA नि गेजेरजों। जाय पार्टिया BJP NDA जोंहाय एलायन्स थानानै खामानि मावगासिनो दङ, बैसोर बायदि पार्टिखौहाय जुजिगासिनो दङ हिन्दु ख्रिस्टियान मुस्लिम दावराव खालामनो थाखाय। मिथिबायना? नोंथांमोना मा बुजिदों? आं बुङामोन दिनै NR सिंहा सारा बुंनायनि थाखाय आं दिनैहाय बुंनानै होनाय जाबाय। दा जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय बर' हिसाबै जोङो हिन्दुबो दं, ख्रिस्टियानबो दं, आरो सोरबाया गुबुन गुबुन धोरोमनिबो दङ। दा बेखौहाय जोङो नोजोर होनानै जुदि नायोब्ला अब्ला भारत सरकार BJP सरकारा जोंनि गेजेरावहाय दानलाय सुरलाय खालामनो थांगासिनो दङ। माबेनि गेजेरजों? UCC इउनिफर्म सिभिल कोड होननानै बुङो। गासैबो मोनसेजों सोलिजोबनाय। जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय BJP पार्टिया रासिया, आमेरिका, इउक्रेन, इजराइल बायदि खालामनो नागिरगासिनो दङ। जों बेखौ बयबो नोजोर होनानै नाय। दिनै BPF नि CM हाग्रामा महिलारिया BJP जों दङ, NDA जों जानानैहाय बियो सरकार सालायदों 28टा सिट मोनखांनायनि उनावबो। अब्लाबो जोंनि बर' हारिया फैसानि थाखाय दिनैनि समावहाय गावनि हारिखौ धंस खालामना लानो सानदों नामा? रायजो राजा नोंथांमोन, NR सिंहाया मानि खारनै दिनै बुंदों? बिथाङा ओरैबायदि गाज्रि जानो थांगासिनो दङ, बेखौ नुदों। अखल मुस्लिमल' नङा, बांलादेशील' नङा, बड'ल' नङा, गासैबो ट्राइबेल, সকল ट्राइबेल जाति। मिथिबायना? बेनिखायनो जोङो BJP पार्टी, BPF पार्टीनो भट होनायनिफ्राय गोजानाव था बे समावहाय। मिथिबाय? जों गावनि ट्राइबेलखौ हमथानानै लाखिनो गोसो दङब्ला दावराव देख्रेब बायदिनि खोथाखौ दा खोनासं, बिक्रम दैमारि बायदिनि खोथाखौ दा खोनासं, कास्टम बसुमतारी, रिन्जय बर', प्रहलाद ब्रह्म, हाग्रामा महिलारिमोन बायदिनि खोथाखौ नोंथांमोना दा खोनासं। मानोना जों ट्राइबेल, जोंनि ट्राइबेला खुनु रावजोंबो धोरोमजोंहाय सोमोन्दो गैया। दा बेनिखायनो जों ट्राइबेल हिसाबै थांनानै थानो गोसोब्ला जों UPPL खौनो सापर्ट खालामनांगोन। ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन? ना गोरोन्थि नामा आंनि बुंनाया? जोबनायाव BPF नि CM आ मा बुंदों बेखौबो खोनासंदो। কোকৰাঝাৰ সমষ্টিত আজি আপোনাৰ ৱাইফে সহধৰ্মিনী আজি মোৰ ৱাইফে কিবা কি বুলি কয়, মোৰ ৱাইফ বুলি কেণ্ডিডেট বিচাৰিব নাপায় নেকি? চবৰে অধিকাৰ। আপুনি কৈছিল যে ৰাজনীতি নাহে বুলি, আপুনি কৈছিলে যে ৰাজনীতি নাহে বুলি সংবাদ মাধ্যমত। এপ্লিকেশ্যন দিয়াটো এতিয়া ৰাজনীতিত আহিছে, ঠিকে পাব দিয়কচোন। रायजोफोर भिडिअ'आबो गोलाव जाबाय, अब्लाबो ससे बुंबावनोसै आङो। BPF नि CM मिस्टार महिलारि साहाबा गावनि बिसिखौहाय मानो इलेक्शन गेलेया होननानै बुंनायमोन। बेयो ससियेल मिडियायावहाय निउस मिडियाफोरनि दामनाय ओरैनो माने रावसो होननानैहाय बुंनायमोन। दिनै मा बुंखो बेलाय?